फैयो फैयो नायनोसै मामा दसे सम लाइभआव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय एसे खावला सोगला मोरला सिथला मानसिबो दंफैयो नै ओंखायनो नोंथांमोननो दिन्थिनो होननानै दसे लाइभ फैनाय जाबाय खम खालामनो हाया बेलासि समावसो गोबां फैयोलै दाबो फैयो हेलौ रायजो राजा नोंथांमोन फैदो फैदो औ गोमाखो फैदो मनिषा नार्जारि हाय हेलौ फैजेनबाय सासेया एमआर रिक्सन भाई हाय हेलौ हाय फ्रेंड्स लामी ब्रह्म दसे सम लाइभआव लोगो हमनोसै होननानै फैनाय जालायबाय नोंथांमोनजोंहाय दिनैहाय आंजों आलासि दंफैयो नै मनिषा नार्जारि मा ओंख्रि जाखो आदा ओंख्रिया एकदमबारे माबासोलै दोनथ'ला 12 मेसल माबा दालिनो आलुनो दा माबा लाव थाइबें बायदि बायदि दङलै मा खालामदों दा दङ दसे सम जिरायनानै दंथ'यो ब्रेकआव दङ मिथिसार अफिसियेल गोदाव सोराव ब्लग हेलौ हाय देन्जार नाम नों फरायदोलै एसे स्पिडनो कमेन्टखौ आं बिल आं बाल मा जाखो जेन मा बेलाय गेनोसै दे दोननोसै बल जोगोन आरोखि माने जोनोसै दे फ्रेन्ड्स दिनै खामानि जायाखै नामा थाथ'लायदो दे जोदो दे खामानि जायाखै नंगौदा सिख्लाफोर गैया बहा आलासिया जायाखै नामा सिख्लासो आलासि नांगौ ने ब्रेकआव फैदों सिख्ला नांगौनो सोरनोबा आलासिनो सिख्ला आलासि नांगौनो सुसान नार्जारि सिख्लाफोर गैया आलासिया गैया नोंसोरनो जाना फैदोलै सिख्लाफोर दिनै मोजां नुदों फंबाय नोंखौ सम सम बिदिनो लाइभ होफंबाय पुर्निमा बसुमतारि अबेनि मिथिला बबेनि जाखो फंबाय दिनै मोजां नुदों फंबाय नोंखौ सम सम बिदिनो लाइभ होबाय था नोंनि साबसक्राइबार माथो होबाय हो फंबाय नोंनि साबसक्राइबार जानो हागौ आंथ' गैया लाइभ फैनो मोनाखै मास मोनसे बावलायबाय मासाव खनसे लाइभ फैथारनांगौनोलै इउटुब चेनेलाव नंगौ माथो बिदि होनदों इउटुबनिफ्राय आपडेट जागोन ना दे होनबालाय 6 मासाव मोनसेबो भिडिअ आपल'ड होआला चेनेलखौ टारमिनेट खालामनो दा बेथ' दंखायो दा र' थांगासिनो आगष्टनिफ्राय सुरु जासिगोन आंना गय जागासिनोलै जोङो मोनजायोना जोंना बेंगलरनि गय 16 जन दं माथो 16 नुबाय मा कमेन्टबो गैया लाइभआ सानैल' होनो 16 जनावहाय मा खामानि लानानै थांदों ब्र' सोरखौ सोंखोबो नोंबा मा खामानि लानानै थांदों ब्र' सोर सासेखौ सोंदों बेखौ सोंदों ना आंखौ सोंदों जाखो दा बिथाङा आंनि रुमावहाय आलासि महरै दंफैयो होनब्लाबो जेबो जाहोजायाखै आंजोंहाय गोरिब मानसिनावसो आलासि जाफैयो मैयानिफ्राय जेबो जाहोआखै आंखौ जेबो गैया दिनैसो एसे मोनजादों आरो मोनजानायालाय थांगासिगोन आंबो न'आव थांगासिगोन आं सालायानो गिदिङाखैलै बेखौहाय फरायनोहाय गुड आफ्टारनुन आदा बैलाय सोर जाखो बेलाय आंखौ सोंदों माने सोर जाखो आं मिथिया मिथिया बेखौ मिथिया नोंखौ सिनायाखै नोंसोर सिनायालै बेखौ बोरै सिनायनांगौ जाखो पुर्निमा बसुमतारि आं नोंनि भिडिअखौ सानफ्रोमबो नायोथ' फंबाय सोर सासेखौ होनखो गोजोननाय थाबाय आंखौ होनदोंदां माबाखौ होनखो ना सोरखौ होनखो गोजोननाय थाबाय खामानि जाया आदा होनबाय बिदिनो अनसायलांबाय थागोन होननानै आसा खालामो जेब्लानाखि जोंनि जिउआ जोबनानै थाङा अब्लानाखि अनसायबाय थागोन होननानैहाय मिजिंथिबाय
मनिषा नार्जारि दिनै खामानि गैया आदा दङ 2 घन्टा ब्रेक दङ दा 5टायाव जइन जाफिननांगौ दा आलासि दंफैना बेंलाय ब्र'खौ सोंदों नोंखौ सोंदों माने आंनि साबसक्राइबाराबो गैया नामा दा नोंनियावलाय जोंनो सासे इउटुबार नोंथांमोना नार्जारि खनार होननानै लिरनानै सार्च खालामब्लानो मोनगोन आरो आंनि नाम्बारखौ हरलाय दा नोंनि नम्बरा हरलाय 10 मुसाहारि 10 आं पाब्लिक खालामनो बासैलै बांद्राय माबा माबि आदा सोर बेलाय मारिया नार्जारि आदा सोर बेलाय ओइ नों सोर बेलाय नोंसोर लागोथिंजायनिलै मारिया गफुर साइडनि माबानि उदालगुरि उदालगुरिनि दे सानथामनि उनाव उदालगुरि थांगासिनो आं बारा गैला पुर्निमा बसुमतारी अनसायगोन फंबाय अनसायलांबाय थागोन थेंक इउ स' माच साबायखर ओइ थावनै मेहेरा आसोला मेहेर जेबो जाहोजायाखै आंजोंहाय आंनो गोरिब जाना दङ आलासि जानो फैनायालाय आंनावहाय जेबो जाहोजायाखै आंजों गैया दसेनि थाखाय दिनैनिफ्राय खनसेबो लोगदा मोनथों होननानै दावदै दैसे जाहोफैबाय दासो मा दं सिथाव मालिकबो दंनो आइया माथो होनबावनोब्रा देरा हरदो नाम्बारा जालायबो सासे फ्रेन्ड देरा हरदो नाम्बार ओइ आसोल थांगासिनो बारा गैला र' नांगौब्ला इन्सटाग्रामाव बिहर आं पाब्लिक खालामला नाम्बारखौहाय माने गोबां मानसिया आं न'आव सानसिगोन मानोना दसेल' हाबफैदो आरो इसनि रुमावहाय दसेनि थाखायल' फैदों दा हरनि 11टायाव गाखोफिननोसै न'आव थांफिननोसै बेरायनांगौ बेरायबाय मास मोनसेखौ बेरायनायसो जाहैबाय र'दा सिथाव जानो 500 हरगोन आं 500 हरगोन आं 500 हरनो मासनि Purnia also thank you so much, yeah. Thank you so much. मोजां नुदों Appreciate that. सानैखौबो Appreciate खालामनांगौ मानसिखौ माने जोंखौ मानसिफ्रा इउटुबार जायोला बिराद माहाजोन सानो दे सिदा खोथा आंबो बेखौ सानलांबाय थायो दे सोरबा सोरबा इउटुबफ्रा खामानि मावो नामा रांलायो आरोखि बिराद गोबां फैसा मोनो सानो जोंखौहाय इउटुबार थांनानै खारि जानानै बेयाव फैनानै माथो हाब नुखोरा जुम जाना दं मानसिना जुम जानाय बायदि नुदों फिसा गाबलायालै हायो जादों माथो जाबायथ' जाबाय पुर्निमा बसुमतारी मोजां नुदों सानैखौबो बेखौ फरायखांखाबाय नङा लाइभ चेटसो अन खालामनांगौ मोनदों टप चेटल'सो होदों दे थांगासिनो उदालगुरि साननैसो हरमारबायसो माथो आयौ मेहेरा 500 थाखा हरबावबाय आरोबाव थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय दे मोजां हिनजावखौनो मोनथारथोंलै सयथिबो संसार जानो गोरों दोहोन बुथुमनो गोरोंनो जानो नायदो सिथाव जानो नायदो होननानै आंनिफ्राय बोर मेहेर फंबायनिसिम मोजां हिनजाव संसार जानो गोरों न'खर सुंथाग्रा हिनजाव मोनथों आंनिफ्राय बेनो बेदर जानो हरदो सासेखौ बेदर जानो हरदो अर्डारसो खालामनांगोनलै बिनि रुमावहाय किटचेन गैया मनिषा नार्जारि आंना भिडिअ गोदान हगारबाय आदा दे आंबो नायखांखाबाय नोंनि गोदान भिडिअखौहाय आंखौ मारिया नार्जारि आदा माहायनि बियो गफुर साइडनि गफुरनि जानो बेदर जानो हरदो सासेखौ दे एबारनिफ्राय आंना भिडिअ फैगासिनो बारा गैला र' सानथाम सानब्रैसोल' नेदो एबार नन स्टप भिडिअ फैगासिनो चेनेल लगइन खालामाखिनो ओमफ्राय नोंथ' न'आव सहैला खम जाहैसिगोनलै होननांला ओरैबो जायगायाखै बेंगलरावहाय लकेल ओंखामखौ होननांला आंखौ रावबो सिनाया नामा मास मोनसेयाव भिडिअ होयैखाय रावबो सिनायला खोमा दे जेबो नङा दे सिनायाबाबो लस गैला फैफिनबासो सिनायगोन रौ सिनायजानो लुबैदोंबा थेंक्स थेंक इउ सो माच
सिनायजानो लुबैदोंब्ला गहपुरनिफ्राय रौतासिम सानसेनि थाखाय हिनजाव दोनखारदो अब्ला बयबो सिनायगोन Oke, आं बेखौहाय जेनेबा माबानि बुंला ओके बर'नि बुंला मेहे ब्र मानो होनबा दायो बर'फ्रा लाइक you know that okay mainly actually problem तो बिराद दं दायो दाबो बिराद problem दं but still then I'm trying my best आं मैया बोसोराव सासेनिफ्राय help बिदों कल गर्ल आरो होदोंबो होनायालाय नामा इदि जायो कल गर्ल जाहैदों फाग्लासो सिनायखायो नोंखौ जालायबावो so it's okay यार सिनायखाया problem जाबाबो आङो जेन तेन try खालामदों I just want to be happy and in future just see okay like after 2 3 4 days न'आव सहैनाय लोगो लोगो like non stop भिडिअ होबाय थागोन आं चेनेला लगिन खालामनो हायाखै होनदों नामा चेनेलखौ लगिन खालामबाय आं रिस्टोर मार खालामबाय मबाइलखौ सेकेन्ड स्टेप भेरिफिकेसन दङ ओमफ्राय दा सिम जि सिमाव SMS फैयो बे सिमा न'आवसो दं माने केमेराया मेनला लांदोंलै एसे फुगारनि होखाव दे मबाइलबो बायनो हाया केमेराबो बायनो हाया एकबार साफा नुबाय एबार साफासिन नुबाय दा बाय द वे कल गर्ल एक्चुअली एसे नामखौ चेन्ज खालामदों मानो होनबा कल गर्ल माने बे होनो बेखौ नामाखौ देंजार लानो गोनांलै फाग्लासो बिराद लाइक आंनि फिउचार प्रजेक्टआ बिराद दं नै एक्चुअलि लिटारेलि आरो फिउचार प्रजेक्ट बिराद दङ आं दायो कन्टेक्ट खालामदों जिम बेकलिन होननाय चपर ब्लेक नोजोर बेन्डनि माबा मोनसे नामलै बेनो जिम बेकलिन होननाय आरो ना नामा कन्टेक्ट खालामदोंमोन आं पडकास्टआव फैनो एबारनिफ्राय आंनि चेनेलाव फैगोन लासैनो फैगासिनो खनसेल' स्टेबल नेट गोनां जायगायाव थांगोन आङो एन्ड पडकास्ट फैगासिनो बिदिहाय जिम बेकलिन आब' रिंकि ओमफ्राय दंबावो सानै साथामसो दंबावो आं नाम बुंथ'ला सानैनि नामल' बुंबाय आङो माने जोङो आंनि प्लेनिंआ मा पडकास्ट खालामनो आरोना लाइक इन्टारभिउ सिस्टेमबो नङा बाट सार्केस्टिक वेआव सोंनाय कुइसन सोंनाय बिदि आरो फैगासिनो इउनिक लाबोगोन र' इउनिक लाबोनांगौलै मास मोनसेयाव इउनिक जानाय फैसायाबो नामा फानसोदां आं फानजायालै गयल' जायो आं फानखौ जाया आङो आं जेबो गोदै बुस्थु जादेरना माबा नों माबानि बेयो मिथा फान नामा मिथा फान जेबो नङा हमदो मालाय आं बिदि जाया मिथा फान जायाना अन्थाइ जायोलै गोदैजों गयजों जाजाया गयजों फाथैजोंल' जायो आं बर'नियालाय मारै बेनोसै माथो गय ओमफ्राय बर' गुबैसै आंनिबो थायखांदोंसो गया बिफां गाखो गाखो जागोन आं ना ओमफ्राय माबा बेंगलरनि मानसिफ्रा गयखौ मोजां सिनाया गय फिथाइखौ सिनाया बेंगलराव गय बिफां नायनोब्ला ह'स थांगोन मा सिनायमारा सयथिबो सिनायमारा बर'नि सिटियावनो सिनायालै खनसे मा होनदों बे सोंदोंमोन आं जों खनसे आसामनिफ्राय फैनायाव गय लाबोफादोंमोन ना गय देखायबाय क्या है ये होनबाय ना आंबो दाना बैयाव इन्टारनेटआव दिन होनाखै आंखौबो गय लाबोदोंमोन नोङो गय दखानाव खावहैदों आं सिखाजों मा बुस्थु लायनानै जेब्ला आं थुब्ला नाखावनासो हे सुपारि हे होननानै बुंबाय एसे गोरान जायो बिगुराव सिनाया बिसोरो गयाखौहा खानाय नङाला आदाया बहाय दं दालाय रुमाव बे रुमाव दङ रुमाव दंफैयो माने आं बिनि रिप्लाइखौ होना होबाय आंखौथ' सोंखाया नालाय बे गोजौनिला आं बुजिया आं फरायनो रोङा बर' आं बिदिनो रमानखौबो आं रोंगोन बिदि हिन्दीनिखौबो आं रोङा आंनि फेभरेट साबजेक्टबो नंखायामोन हिन्दीया मिथिंगा हेलौ देबनागिरिनि जों माराथों रोङा माने रोंखायानो क'खौ रोंबावा आङो गारं बादायबाव आं बावजोब्बायलै रोङालै इंलिसनिबा ओमफ्राय गैया जोंनि बर'आ गोदो रमान सोमावसारनायखा रमानखौ रोङा रोङा आं मेनलि गेजेरावसो सोलोंदों बाइबेल फरायनायावहाय नोंना मानो इदिया मोजां खबरफ्रालाय बिदिनोसै मोजां गाज्रिनि गेजेरावनो मोजांबो होनजोबजाया गाज्रिबो होनजोबजाया आं जेनेबा आं सोंसै आरोना नोंनि चेनेलावबो आरोना आदा आंनि चेनेलखौबो नोंनि लोगोखौ साबस्क्राइब खालामना
Oh, Banas Bardiaw dong. Deh. Monisha Narjari, right? Okay, fine. I'll just subscribe to channel. Monisha Narjari ada आंनि गोमोबाय आंनि चेनेलखौबो Deh, ang नाम खालामनानै बै नोंनि लोगोखौ साबस्क्राइब खालामना Monisha. थिनदो दानो खालामनोसै नै सार्च खालामबाय मनिषा नार्जारि आंनि बे माबासो दे एक्चुअलि सेकेन्ड चेनेलसो एक्चुअलि मेन चेनेल नंद्राय आंनियालाय आंनि चेनेल दायो आंना ब्लगावसो जाना दङ बाट अके फाइन आं बेलेगजों खालामनांगोन दा मेहेरा होनदों मनिषाया मा बादियाव दं नामा औ बानास बादियावनो दं आं बेखौ दहाय आं रुमसो गोमाबायमोन बिनिखौ फैयाखै फैयाखैथ' नामलाय नामा मनिषा एन दङ एन दं बिनो मनिषा मनिषा जायाखिसै NZY sudah जोंनि साइडनि लिन्दा मनिषाया जोंनि साइडनि नामाथाय मनिषाया गाहायाव कमेन्ट खालामलाय बेनो बानासबारियाव दं नामा डिस्कभारि चेनेल नामा बेथ' नङा बे नङा गोजौनिसो बै गोजौनि भिडिअ नुनायासो बेसो हाब माथो जोंना बाजैसो माथो बाजैथ' आरो औ आदा जोंनि साइडनिनो दे बाजै दे मेहेर अफिसियेल बे बानासबारियाव नोंखौ विंसा आंनि अफिसमोन गोदो विंसा गोदो आं मोनसे खोथा खोनादों मेहेरा माथो गोदो बेंगलराव खामानि मावोमोन आरो बेयाव मावोमोन दे जादों दे थिगानो दं ब्र 100 पेर'नि आसोल मेहेर ब्र नों खै बोसोर मावनायमोन बेवहाय आसोल आंथ' मास मोनसेल' बै मास मोननै जादों खोमा मास मोननैल' जादों आं बेंगलराव फैनाया फैबाय दाय थांफिनसिन थाबथाजोबखासै आंनि मबाइला जाखालिया 2 बोसोर जाबाय जों सलायनाया बाहायनोनो हाया दाबो हेल' मा 6 मास दंमोन माबाया मोनबाय रुमखौ मोनबाय विन्साव दंमोन 6 मास मोनबाय खाथियावनो नै आं बिनि रुमावनो आनायबाय थानायालाय लामायावनो ओरैबा ओरै ओमफ्राय बेयावनो माने आं बिदि जादोंलै रुमखौ आन्दायनाया माने लामाखौसो आन्दायदों आं डिउटियाव दंहैयो बाहेरायाव थांलायसिदों आरोखि फैफिननायाव रुमाखौ आन्दायसिदोंनो कल खालामबाय थादों आंनावहाय आंबो नाम्बारखौ गोसोआव गैया बिल्डिंनिखौ नाया हाय 6 मास दंमोन आसोला थिगानो दं दे कमेन्ट हरनो थिनदो आदा कमेन्टबो हरनांगौ नायनोसै हेलौ बाजै सना रलाय दोनथ'लाय मा रं नाम्बार रायलायदों ना माथ्रा हिनजावसोलै बबे रं नाम्बार आंलाय रं नाम्बार सोंदोंलै मा कमेन्ट हरबावनांगौ आं पुस्का जानाय चेलेन्ज बेबो हेलौ बाजै सना होननाव बिदिसो जासिगोन सना लाङालै हरबाय दे मा लिरखो पबित्रा नार्जारि हौवाना हिनजाव जाखोथाय पबित्रआ बेयो माबा खोमा मनिषानि बोराया बेनो नामा मनिषानि बोरायालाय खोन्थाला मनिषा बेनो नामा बोरायालाय माथो खोनाया नामा माला फैगोन आदा फैबा लोगो हमगोन दे आमगुरियाव आमगुरिनि माथो मालाबा
माला फैगोन आदा फैबा लोगो हमगोन आंगुरियाव जागोन बेकरि दं नामा जोंहा खाथियाव मोनसे आइसिआइ बेंक खाथियाव बेकरि दं आंनि लोगोनि बबे आइसिआइ रा बे खाथियाव आइसिआइआ बेयाव मोनसे दंलै बेयावनो ब्रा बेकरि दंना गैया आइसिआइ दं बेयाव मोनसे दं नोंसोर माथो दालायावबो दं सोर सोंदों मा खबर नोंथां अबाव दं मा खालामदों आदा जों सानैजों दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनलायनायखाय दसे सम लाइफआव थानोसै होननानै फैदों दा बिथाङा न' फारसे लान्जाय साथाय लांफिनसिगोन न'खौनो गोसोखांबाय थायोनो थानो हायानो बियो थांफिननांसिगोन बियो बहा दं मा खबर नोंथां बबाव दं दालाय आङो दा बानासबादियाव दङ बहा दं बानासबादियाव दङलै लोगोफोर दायो बानासबादि सानैजोंलाय औ दङ बेयावनो दा दिनै दसे सम आंनाव फैदों इयो हाबलांनो होननानैहाय आलासि महरै दा हरनि 11टायावहाय ट्रेन गाखोसिगोन बै गंगार फाग्लाफोर गिग्राया गोलावा आयौ ओंखाय जाहैदों गंगार फाग्लाफ्रा खनसे गेलेंफुनिफ्राय फैनानै बङाइगावआव नुफैबायनो लोगोफोर गंगार फाग्लाफ्रा बङाइगावआवहाय ट्रेनखौहाय लावसे गोलाव नुबाय दा आयौ मा बुस्थु बेलाय गुवारै खारब्ला मानसियानो थैजोबगौमोन जालायफैबाय थाहैदों गोलावै खारनायखायसो होननानै सना बसुमतारी मा मैगं जाखो आदामोन मा ओंख्रि जायामोन ओंख्रिया लावथाय दं टमेट' दं दालि दं मटर दं ओमफ्राय आलु दं थाइबें दं मुला दं ओमफ्राय इस्कसनो ना मा होनो बेबो दं गासिनजों मेसल साफा माखौ मा होनना खोन्थानाय हमबाय दं सासे लकेल डन लोगो हम बेखौ मेहेरनि लोगो बुं बर'फोर थाफाखायो बेजों खानाया हिट जाबाय नोंलाय सोरबा सलायो खानाया हिट जाबाय थेंक इउ सो माच थेंक इउ एक्चुअली ना गोलाव लानो गोसो गैयामोन आं बाट आदा नार्जारिया मा जाखोथाय हानोनो बासै माथो आंथ' गोलावनो लानो हाया खर' सायो नङा लायाखैमोन आं हास'नो नागिरदोंमोन आं हिनजावफोरनि बदल आं लासिगौ खानायखौ बबे जायगायाव दं दा बानासबादियाव दङ ओइ आदा सोर बिलाय बियो बेखौ माबा खालाम गहपुरनि आलासि नोङो इउटुबाव नार्जारि कर्नार सार्च खालाम मोनगोन मिथिगोन सोर बियो नार्जारि कर्नार NARZARY नार्जारि कर्नार COR NAR कर्नार होननानै सार्च खालाम दारिया फरायनाखैनि बायदि जाजोब्बाय गोजानो फाग्लासो खालाराम फुनांला लाथ'थ'नो गोरा गोसो फराय मा होनखो गोसा फराय आदा अके पुलिस स्टेसननि सानजाहा थायो बे पुलिस स्टेसना बैयावसो बानासबादिनि बोरैमोनलाय ओरैसो मोनलै ओरैसो दां आंथ' मिथिला बानासबादिनि ओरैसो बैयावनि माबानिसो खामानालिनिसो हेल्प नांगौ जायोब्ला मोनगोन बेनाव कानाडा नामा मानसियालाय माबाफोर प्रब्लेम जाबा मानसिया कानाडा नामाथाय आंनि मोदोम माननायासो सिथर जाजोब्बायलै फाग्लासो मुलि मिलायनायखौ मोना दिनैसिमबो दाख्लैबो मा जाखो आं मा होननायमोन आंनाव सना होनदोंमोन ना माने खमलखौनो आनजोबदों माथो जेबो जायाखै सन्द्रा नङालै बेयो डक्टरा ओंखारदों बे सनग्रा नङा होननानैहाय सन्द्रा बानाबो जाखाबाय दैजोंबो जायोनो माजोंबो जायो जाहैदों दा खुरलाबनायसै दा ओमफ्राय गाराय दाखोनखानायसै ओमफ्राय गुस्लायनायसै जायो
बे खुरनायनि जाहैबाय खुरनानै इदि जाबाय मोदोमाव बारखोबाय नै सिगां जानजियावल'मोन ओरै गाहायावल'मोन मा एलार्जि नामा बिजि गंथाम सुजाबाय आं माबा मुलि जाबाय फुनग्राफोर फुनबाय नै दा बेखौ फुनगासिनो दं नै नैबेखौ फुनगासिनो दं दा बे मोनसेयाबो इलाय जेबो थालांमोना दिनैसिमावबो बेखौ फुनगासिनो दं नै बे लिकुइड नामा लिकुइड बेखौ फुनगासिनो दं ओमफ्राय बेखौ बे पाउडारखौ सारनांगौ फुनखांनानै फाग्लासोखा ओरैबायदि मानखायो दा बेनि थाखायनो माबा जानानै दङ सिथरबो जाथाया मानबायथा सिगां माननानै खुरबायथाय दोलाबबाय खुरिं खुरिं दा गाराय दाखोन जाबाय बिदि जायो दा बेस्थ' गोजालै मानसिफ्रा एसे मोना समाव लाइट फैलासो जमा थायो आंनो माबा हरदोंमोनलै बेबो मोनसे हरदोंमोन नामा नै मबाइलखौनो जोख्लायखांबायसोमोन नै बिदिसो हरदों आंनो कनफार्म सिट आरो ओमफ्राय स्क्रिन दिनै दानो दिनै 200 लादों होनब्ला बे टिकेटआ सोलिगोन इयो ओमफ्राय बे टिकेट नङा दानग्राया बेलेग सिटखौ फाननो आरो आंनो सिटखौ फानबाय नालाय गावनि सिटखौ ओमफ्राय दा बेखौ होनांगौ ओमफ्राय टिकेटखौ लायनांगौ आरो 7थासो फैगोन माने सिटनि नाम्बारा कनफार्म जागोन ना 7थासोआव आरो थांबानो आं जागोन आरो माथो दोनथ'नायसै ना माथो नोंसोर मानसिफोर गैला हनै थांजोब्बाय फैगोनलै र' 5थासिम थांबानोथ' जाबाय दा 5थायाव आं थांनांगौसो 5थायाव थांनानैसो 4:30फ्राव थांदो दा दसे रेस्ट लानोसै गस्लाया थैनो मोनबा खुलामै ओइ मेहेर 500 हरदोलाय आंनावहाय आंनि एकाउन्टावहाय थांनायनि जागोन दां एसे गैथारालै बारगाला दोनखावनासो दं आङो र' आं देखायनो नोंनो आंनाव बेसेबां दङ आं फिटिमखौनो सोलियालै आंना पेटिएम केवाइसि खालामनाया केवाइसि बिलायनायखौनो बायो बिदिनो लाजिलायलाङोलाय आं फैसाफोरखौ माबा बिथाबायलां नोंनाव 1000सोल' खालै जाहैया आठ दं 8 दङ नो बोरै 8 जाखो आंथ' 1000 फैनांगौमोन दानबाय नामा मानिथो माइनास जाखो औ आं माबासोदों रिसार्ज नङाबा दा गैया मेहेरबा दे पेटिएम एसे हरलाय थाबावगोन ना दोनबावगोन ना दाननायसै दानदोलै नायग्राबो गैखाले ना 9 जनल'सो दाबायदियाव नायालै रावबो 6टा बायदि 7टा बायदि टाइमावसो फैनांगौ टाइमा बिजुरा जाबायना जोंनिया मेहेरखौ टेक्स्ट खालामनानैसो बिहरगोन आं दे होमब्ला लोगोफोर बेयावनो दोनथ'नोसै नायग्रायाबो गैला ओमफ्राय आरो फैफिनबाय थायो नै सोरबा सोरबा सोंगोन दां माबाफोर सोङो नामा सोरबा थाबावनोसै दसे 29 मिनिट जाबाय दे आरो दिनैनिफ्राय लाइट फैथ'नाय नंलालै आं गिम्बल गंसे बायनोलै बे मासावहाय 5000नि बे हहेमखौ लानोसैलां माबानिया फिसाया सिफियाव सोना लाग्राया केमेराफोरखौथ' बायनो हाखानाय नंला बायदि मोनखाबाय आं दोनथ'नोसै होमब्ला लोगोफोर बेखिनियावनो जाथ'बाय दिनैनि लाइभआ दा बिथाङा थांसिगोन जाहैबाय गावनि आंगो गामियाव आंगो गुड नाइट बिदाय लाबाय लोगोफोर बेखिनिखौनो बाय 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 जय बर' हारिनि बारा थाजायालै